Gloria. 서자이가 바제게단. 네, 니저 타오나기 드는 타오. 뭔데서 뭐봐? राजाफोर नोंसोर गामिनिफ्राय खाजा सिख्ला लांनोसै माबाफोर दुखु दं नामा गैयाना आरो खैजोन खालि दंबावो मेरला दङ हा ब्लेक एन्ड व्हाइट थानायफोरखौसो लांनांगोन ब्लेंकेट थानाय मा ब्लेंकेट लै ब्लेंकेट जाबाय आस्ती हो गया लोगोफोर वेलकम बेक टु इउटुब चेनेल लोगोफोर गोबाव सम जायोमोन भिडिअ बनाया माने दाखालि बाइक बानायनायनिफ्रायनो माने मबाइलखौनो दांनाय जायाखै आरोना बहुत माने खामानि जागासिनो दिनै जों थांगासिनो ढेकियाजुलियाव माने सासे आदा जोंहानिनो आदा न'खरनि जायो थ' बिनि हिनजाव लायनो आरोना थ' बेखौ माने हिनजाव लायनो थाखाय मोनसे नियम दोङो ना माने बिफं जानानै थांनाय बिफं जानानै आरो खुलुमहैनाय न'खरनिफोरखौ मान हैनाय थ' बिफं हिसाबै आं दों आरोना थ' लोगोफोर जिहाय देखानोसै थ' थांगासिनो दायो ढेकियाजुलिनि बातासिपुरनि अनसायपुर गामियाव अनसायपुर जाय नोंथांमोना बे जायगानि खाथिनि कमेन्ट खालामजाबाय दै ओमफ्राय नै फागुन जागासिनो ना बिराद बरिया बारबोगासिनो बरिया सान्थिनो ओमफ्राय दाखालिनि बाइक बायनायाव गोबां कुइसन सोंगासिनो थ' बेफोरनि एन्सारखौ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ होगासिनो आं बिनि दाम बाइकनि माने देखाय गासैबो देखायलांगासिनो दै दिनै माने टाइम गैया गारियाबो ओइ न'सेयाव दोङो जियानो जायामोन लोगोफोर माने ड्रेस खालामनोसै ओमफ्राय फैनानै थांसै ना दा लोगोफोर नायलांथाम जाबाय नै जों गामिनि रायजो राजाफोरा दिनैखि गिथावथाव आदा हेलौ नै सिख्लाफोरा समायना समायना सिख्ला नैबे सिख्लायानो हाबा जाबाय रे होनलायजा नै निसोर जेने तेने मानसि दङ लास्ट निसोरनि सानैयानो आरो नै दे लादोनो मालफ्रा नै जागोन दे बेसे लांसै मानसि हाग्रा हाग्रालै जोंनिया जागाया तेलफारफोरनिया जागाया लोगोफोर नै ओरैबायदि डेन्जार अनसायपुर ढेकियाजुलिनि दे वेलकाम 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 हाग्रा गेजेर गेजेर खैना लांनो फैदों जों होनलाय जा हाग्रा गेजेर गेजेर सावलायमा गेजेर गेजेर अनसायपुर गामि दे अन्थाइपुर ना कुलि खबर जागायबाय नै जागायबाय रेडि लांसै नै दायो ड्रेसफोरा फुरा रेडि लागासिनो दे गासैबो दे बरिया नै निजोर थाव नागिरदों थाव मोनदो जाबावबा खासोदो माथो मोनबाय खोमा मा थाव मोनगोन आरो बेयाव तने दायो सहैनोसै माने गामिनि मुङा जाबाय अनसायपुर सोर बे जायगा खाथिनि एबा बे गामिनि कमेन्ट खालामजाबाय दे नै दिनै अनसायपुरनिफ्राय लांसै आरो खासे आइजो खैना गोदान नै सफैबाय फिसाजो बिलाइनाय हाबा गाखोरे दांलायलायनाङालै बाहाय सारनांगौ दायो नै मान होनायफ्रा जोब्बाय बाजैबा देखायनो र'
Mana mama mulai yuk. Yuk. Belum bertanya. Mati mana? Bazi aja nih. Lang lesi bazi ke. Ini sama saya, abo. Ayong saya, ini saya kurang sih deh. Jalan deh. Mana-mana. Rajapur, नोंसोर गामिनिफ्राय खाजा सिख्ला लांनोसै माबाफोर दुखु दं नामा? गैयाना? आरो खैजोन खालि दंबावो? हा? मेरा दंखायोलै। नुबाय थानायफोरखौसो लांनांगोन ब्लेंकेट थानाय मा ब्लेंकेट लै? ब्लेंकेट जाबाय। जेरावजोंबो जरा लायो अ बे जरा गोनांखौ मोननाय नङाना ब्लेंक थानायखौसो मोनलां आं सानदोंबा मा ब्लेंकेट जागोनथाय होननानै गेजेराव ब्लेंक थानायखौसो मोनलां ब्लेंक थानाय आरो ब्लेंक थानाय औ जियानो जाया मानो नै जोंनिया नै बाजैनि बिनानाव ने ओमफ्राय नै बाजैया लांनोसै बाजै साहा नांगौसै Denjar lama ya. Tolongpur din जाबाय next day. Tomia माने बेटारि गिलाबोन माने बेटारि गिला माने आरो बेटारि गिला आरो स्टरेज बो गिला नारना मबाइलाव बिनि खैना सबाय मा सबायनोबा देखायनायसै आङो थ' जियानो जाया लोगोफोर दिनै नेक्स्ट डे दिनै जाबाय रिजिस्ट्रेसन थ' दायो हाबा दागासिनो थ' थांनानै एसे देखायनोसै रिजिस्ट्रेसनखौबो एसे देखायनोसै आरो ना थ' नायना थाबानो जाबाय दा कन्टिनिउ थ' नै थांगासिनो र' Kita kana ini, saya apa sih berai batu ini? Deh. Kenapa? Deh, online nya ditirai nih. Saya apa sih berai batu sakit kalam ini? Kau, mana ada? Uma. Ni be? Gue. Dah apa? Ibu, masih cuma satu beli sini. Kikai se. Mas kai se. Tak boleh nak lebih le. Oh, ada. Lagaw, ada. Lagaw, hunde. Yo, air. Mana deh? Uma. Film jangan film Bollywood nih. Kumai, dah, jangan baik. Deh. Boleh untung.
Cigan dulu. Nah, kamu, jangan ada kue pergi. Bazai. Sini ya, bazai nih. Somena atar. Kau sudah dasakan deh. Gue sih ya. Bazai kah? Bazai kedan. Isme dekho. Oke lah. Ya, pada aja. Udah. Boleh.